मिरु बड'लेण्ड डिजिटेल जार्नालिस्ट एस'सिएशननि बिथोन बायदियै थांनाय माखासे अक्ट'नि सिगां चिरां जिल्ला हिसाबै जानो गोनां मिरुनि जिथुनाखि थामथि बोसोरसालिया जथुमा थामहिनबा थार्ड एनुवेल कनफारेन्स बेखौ चिरां जिल्लायाव खुंफुंनो थि खालामनाय जादोंमोन। थिग फैयै फैयै गाबोन थामहिनबा सेप्तेम्बर दाननि 8 अक्ट'खालि नैबे हाबाफारिया मोनसे गाजा गोमजानि गेजेरजों जागोन आरो बे हाबाफारिया थारैनो 90% रेडि जानानै दङ। थारैनो नैबे हाबाफारिया फुंनि 8:30 फारियै आफादनि फिरफिला बिरहोनाय, बेनि उनाव मुंख्लंफोरनो बिबार बावनाय, बेनि उनाव थान्दै मेल आरो बेनि उनाव हाबाफारिनिनो गुबै हाबाफारि जे गेवलां मेल नैबे हाबाफारिया जागोन। नैबे गेवलां मेलनिनो गाहाय आलासि महरै बाहागो लागोन बिटिआरनि मानिजाथाव CEM मुस्रि प्रमद बर' सारा। बेजों लोगोसे एपइन्टेड स्पिकार हिसाबै जोंजों बाहागो लागोन कनसाल्ट एडिटर NKTVनि सिनियर जार्नालिस्ट सार प्रणय बरदलै बिथाङा आरो बेजोंनो लोगोसे जर'खा आलासि महरै बाहागो लागोन दुलाराय बर' फरायसा आफादनि मानिजाथाव आफादगिरि सार दिपेन बर' आरो बेजों लोगोसे बाहागो लागोन जोंनि नैबे बिटिआरनिनो मानिजाथाव EM रन्जित सार आरो बेजों लोगोसे बाहागो लागोन BTCनिनो बारग' लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा खाम्फा बरगयारि सार आरो ओनसोलनिनो गोबां फोरोंगिरिफोर आरो ओनसोलनिनो गोबां MLA बिथांमोनहा आरो नैबे जोंनि जे हाबाफारि बियो मोनसे मेहेरगोनां बेबायदि खुंफुंनायनि गेजेरजों जोंनि हाबाफारिया ग्रोम ग्रोमैनो जागोन। दाब दाब जायगायाव थानाय आसामनि जे बर' खौरांगिरिफोराबो नैबे हाबाफारियाव ग्रोम ग्रोमैनो बाहागो लागोन आरो बेजों लोगोसे नैबे ओनसोलनि जे फोरोंगिरिफोर बे ओनसोलनि रायजो राजा सानसुमै बिथांमोनहाबो नैबे हाबाफारियाव ग्रोम ग्रोम मोनसे बाहागो लानायनि गेजेरजों जे नैबे बड'लेण्ड डिजिटेल जार्नालिस्ट एस'सिएशननि थामथि जे बोसोरसालिया जथुमा नैबे गाहामै गाहाम खुंफुंजागोन आरो नैबे हाबाफारिया बे ओनसोलनि रायजो राजा आरो सानसुमै बा फोरोंगिरि बिथांमोनखौ नैबे हाबाफारियाव जे आङो चिरां जिल्ला बड'लेण्ड डिजिटेल जार्नालिस्ट एस'सिएशननि गाहाय नेहाथारि जानानै बेखौनो खावलायनो सानोदि नैबे हाबाफारियाव जे नोंथांमोनहाबो बाहागो लानायनि गोनांथि दङ। मानो होनब्ला नैबे जोंनि जे डिजिटेल बड'लेण्ड जार्नालिस्ट एस'सिएशना जे नैबे बर' हारिनि थाखाय जे मा मावगासिनो दं नैबेनि सोमोन्दै नोंथांमोना नैबे हाबाफारियाव जोंजों लोगोसे बाहागो लायोब्ला गोबांथार बाथ्राफोरखौ मिथिनो मोनगोन। थारैनो बेनिखायनो बाहागो लानांगौनि गोनांथि दं होननानै आं सानो। बेनिखायनो ओनसोलनि साफ्रोमबो रायजो राजा आरो सानसुमै बिथांमोननिसिम खावलायनाय थाबाय नोंथांमोनाबो नैबे हाबाफारियाव जोंजों लोगोसे हेफाजाब होनानै जे हाबाफारिखौ ग्रोम ग्रोमैनो जाफुंसार होफैयो खावलायनाय थाबाय। हाबाफारिखौ जोङो नैबे चिरां जिल्लानिनो जे बेंटल कलेजाव नैबे हाबाफारिखौ ग्रोम ग्रोमैनो खुंफुंगोन।